फैगौ 20 आरो 21आव थिखानानै लानाय बायदियै भारतनि नेसनेल केपिटेल गोदान दिल्लीयाव 2 डे मुभमेन्ट प्रग्राम दङ। 20 थारिखआव जोङो नेसनेल सेमिनार लादों। बेयाव नर्थ इस्टनि मोनब्रै स्टेटनि 10था सिक्स सेडुलनि आलासिफोरखौ जों लिंदों। आसामाव बर', बड'लेण्ड, कार्बि, डिमाहासाव, मेघालयआव खासि, जयन्तिया आरो गार', मिज'रामाव लाइ, मारा आरो चाकमा, त्रिपुरायाव माने त्रिपुरा tribal area autonomous development council. मेइन जोंनि दाबिया जाबाय 125 एमेन्डमेन्टखौ उइन्टार सेसनाव लाबोनांगौ। आर्टिकेल 280नि गेजेरजों बिटिसिआव, बिटिआरआव डाइरेक्ट फाइनेन्स मोननांगौ, जोंनि समस्थिया बारायनांगौ। आरो बे 125 एमेन्डमेन्टआ 2019आवनो राज्य सभायाव टेबोल जानानै दङ आरो बेखौ पास खालामनांगौ। बिनि गेजेरजों आथिखालनि बिटिसि आरो बिटिआरआ मर अट'नमि जागोन, एरिया बांगोन, समस्थिया बांगोन। भारत सरकारनिफ्राय आसामा जेरै थोंजों फैसा मोनो, सिक्स सिडुलावबो डाइरेक्ट फैसा मोननायनि मोनसे लामा दङ। दा बेखायनो आद्रा थानाय बर' एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ। 20 थारिखआव कनस्टिटिउसन क्लाबाव जागोन। अलरेडि 500-600 जोंनि सोमावसारग्रा बाहागो लागिरि बिथांमोना ट्रेनाव दिनैनिफ्राय थांनायखौ आराम्भ खालामबाय। 21 थारिखआव जन्तर मन्तराव 3 घन्टिया धर्ना जागोन आरो भारत सरकारखौ टाइम बाउन्ड स्पिडि बर' एकर्ड गोजोन गोरोबथाखौ मावफुंनायनि थाखाय जों दाबि दैखांगोन। 10था पइन्टस दङ। बर' कसारि काउन्सिलखौ फुल फ्लेजेड खालामनाय, कार्बि आंलंनि एसटि हिलखौ माने बेयाव माने स्टेटास होनाय आरो जोंनि बारग' एनडिएफबि बिथांमोननि केस उइद्र' खालामनाय, जोंनि साबा बिथांमोना दाबो जेलाव दं, बिथांमोनखौ दिहुननाय, इनफ्रास्ट्राकचार, इनस्टिटिउसन, आदार रिलेटेड जिखिनि इसु दङ, स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन, गासैखौबो जोङो सरजाबनानै 10 पइन्ट जोङो चार्टार डिमान्ड जोङो तयार खालामदों। आरो बेबायदिनो जोंनि धर्नानि मुभमेन्टनि हाबाफारिया मोजाङै जागोन। बेसेबांसो गेदारिं जायो? मिनिमाम 600 आरो बिनि बाराबो जागोन। दिल्ली बड' एस'सियेसन, दिल्ली इउनिट एबसु आरो ओरै जोंहा चन्डिगर, गोबां जायगानिफ्राय फैनानै बाहागो लाफैगोन। बावैसो सिगाङावनो गोदान दिल्लीयाव जिहेथु मोनसे गिख्रंथाव जाथायबो जादों, माबा मोनसे एफेक्ट जागोन नामा हाबाफारिया? बे परिबेसजों गोदान दिल्लीयाव जि टेरर एटाक जादोंमोन आरो बेयाव बम ब्लास्ट जादोंमोन, दा बिनि उनाव ल' एन्ड अर्डार सिटुवेसनखौ गभर्नमेन्ट अफ इण्डिया, हम मिनिस्ट्रिया नायबाय थादों। खिन्थु नैबे मुभमेन्ट प्रग्रामजों बे जाथायजों जेबो जेंना जानो गोनां गैया। जों within Indian constitution, within the माने इण्डियान इउनियन, जोङो जोंनि कनस्टिटिउसनेल आरो पलिटिकेल राइट्सखौ जों दाबिदों। आरो बेयाव ल' एन्ड अर्डार सिटुवेसन दङब्लाबो दायो खोब एमिकेबोल आरो पिसफुल जाफिनबाय। बाखि जिखिनि टेररिस्टनि एगेन्स्टआव जिखिनि एक्सन लानांगौ, जों भारत सरकारखौ आपिल खालामदों। खुनु कारनाव टेररिस्ट आरो टेरर बेबायदि एटाकखौ टलारेट खालामनाङा। आरो जोंनि जायफोर बाहागो लागिरि बिथांमोना थांगोन, मोजाङै थाहैगोन, गासैबो ल' एन्ड अर्डारखौ मेनटेन खालामनानै थागोन। आरो जिखिनि पारमिसन नांगौ, पुलिस प्रसासनजों जों कअर्डिनेट खालामदों। जोंनि सेमिनार आरो जोंनि धर्ना मोननैबो हाबाफारिया जेबो डिस्टार्ब जानाय नङा आरो बेयाव पारमिसनखौ बिथांमोना क्लियार खालामनानै होबाय। बेखायनो बयबो थांनानै पिसफुलि जोङो डेम'क्रेटिकलि बाहागो लानानै जोंनि जिखिनि डेम'क्रेटिक, जिखिनि जोङो जास्टिसनि थाखाय जों नियाय बिदों बा सलुसन बिदों, बे हाबाफारिखौ मोजाङै जाफुंसार होनांगौ। Thank you.